दा जोब्बाय आरोखि ना लोगोफोर सुबुंफ्रा थांला जोब्बाय रिट्रिटआ दा जोब्बाय आरोखि नैबेलायनाय मानसिफोर थांला जोब्बाय आरोखि ना दा जोब्बाय रिट्रिटआ गाबोन जाफिनसिगोनलाय दिनै ओंखारबोजोब्बाय दा जोबथ'बाय गावबा गाव न'आव थांफिनसिगोन बे समाव जोब्बाय आरोखि दा एसे धोरोमनि सिनेमा देखायगोन होनना बुंदों आरोखि जे नायनो थालांलागोन मानसिफ्रा जोब्बाय नायनानै ओंखारलाबोजोब्बाय नायनानै लादो जोब्बाय आरोखि दोनथ'नोसै लोगोफोर बयनिसिमबो गोजोन्थों ओंखारलाबोजोब्बाय बयबो जोब्बाय आरोखि ना दा बयबो थांलासिगोन न'आव दा रिट्रिटआ जोब्बाय आरो गाबोन मोनफिनसिगोन नैबेलायनाय ओंखारबोलाबोजोब्बाय आरोखि दा गावबागाव न'आव थांफिनसिगोन नोंथांमोना नुखाबाय दा जोब्बाय गावबागाव न'आव थांफिनसिगोन आरोखि ओंखारबोबाय आरोखि दा भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बयनिसिमबो गोजोन्थों आरो गाबोननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन जोब्बाय न'आव थांलागासिनो दं आरोखि ना दा जोंबो थांथ'नोसै एसे उनाव फैफिनसिगोन आरोखि नै बैयाव मा फानदों नायलांनि लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय नायलांबा नुलांगोन नैबे जाहैबाय मारियामनि फट' ओमफ्राय बिसोरो जाहैबाय बायदिसिना बायनो नायदों आरोखि बिसोरो फानगासिनो दङ दा मिसन सिङाव हाबनानै दखान होदों आरोखि फानफैदों दा फादारनिफ्राय पारमिसन लाखानाय जानो हागौ आंबो मोजाङै मिथिया दा बिसोर फानगासिनो दं आरोखि नैबे जाहैबाय मारियाम मुर्ति दै लोगोफोर नोंथांमोना सोरबा सोरबा मिथिया जानो हागौ नैबेजों हाबलांदिनि जों नायलांबाय थानि लोगोफोर